लोगोफोर बिराद गोबावनि उनाव दिनैहाय आं नोंथांमोननिसिम ब्लगखौ लानानै फैबाय आरो एक्चुअली आं हाबानि उनावहाय फार्स्ट टाइम दा मिथिंगा बर' आइ मिन हासबेन्डजोंहाय मिथिंगा बर' मा बुङो नोंथांमोनाथ' मिथिखायो मिथि आरो मिथिंगाखौ नङा होनबा ने बिसोरो साननैसो सिगां हाबा जादोंमोन गोबां दावराव दावसि जालाबायदों नङा होनबा ने गोबां बिदिनो इउटुबफ्रावहाय फेसबुकफ्रावहाय फुरा भाइराल जालाबायदों भिडिअ होलाबायदों हो गोबां बायदिसिना बुंजाला जेनेबा जानानै थांबाय बियो खिन्थु दा जोंना मिथि एक्ट्रिसा हा इउटुबारा बा सिंगारा दा मिथिंगा एक्टरजोंहाय मिथिंगा बाहागिजोंहाय थांफिनबाय आरोना जोबोद मोजां जाबाय जेनेबा मोजाङै संसार जालांथोंसै बेखौनो आसा खालामो आरोना आंबो जेनेबा गासै बर' रायजो राजाफ्रानो बेखौनो हास्थायगोन बा आसा खालामगोन नङा होनबा ने दाथ' माथो होनबावनो सिगांनिया थांबाय जेबो नंला दे ओमफ्राय दा नै गोदानै सुरु जाफिनसिगोन आरोना बिसिनि संसार जानाया खुलुमबाय रायजोफोर दिनैनि बे गोदान भिडिअखौहाय बेखेवलायबाय आरोना थ' लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखायो मिथि एक्ट्रिस इउटुबारखौ नङा होनबा ने आरो मिथिंगा एक्टरखौबोथ' नोंथांमोना मिथिखायो जे बिसोरो साननैसो सिगां एसे सिगाङावहाय सानैजों हाबा जालायलायदोंमोन नङा होनबा ने जुलि जादोंमोन हा जुलि जाखांनायनि उनाव गोबां दावराव दावसि बायदिसिना जादों आरोना अनेक भाइराल जादों अनेक भिडिअ बानायदों फेसबुकफ्रावहाय इउटुबफ्रावहाय गोबां बुंजाला जेनेबा बे जानानै थांबाय नोंथांमोनाथ' गासिबो मिथिखाजोब्बाय नङा होनबा ने बर' रायजो राजाफोर जे बिसोरो सानैजों मा जालायलायदोंमोन माबोरै जायामोन हा दा बेफोरखौ बुंनानै लाब गैला जे जानानै थांबाय आरोना दा जोंना मिथि एक्ट्रिसा मुंदांखा इउटुबारा दा मिथिंगा बर' एक्टरजों जोंना बाहागिजों थांफिनबाय आरोना जोंना मिथिंगा बर'नि न'आवहाय बाहागिनियावहाय मिथि एक्ट्रिसा थांफिनबाय आरोना थ' बिनिनो मोनसे ब्लग लाबोदों बिसोरो मिथि एक्ट्रिसा जोंना इउटुबारा बेवहायसो जों मिथिना मोनबाय जोबोद गोजोननाय मोनदों गासै बर' रायजो राजाफ्राबो गोजोननाय मोनगोन नङा होनबा ने दा बिसोरो दा अनेक खामानि मावलांनांगौ दङ मोजां संसार जालांनांगौ गथ' गथाय खांलांनांगौ मोजाङै मोजां गावसिनि मुंखौहाय गोजौआव फोजौलांनांगौ मोजां जौगालांनांगौ अनेक खामानि दं दा बिसोर सानैजों मिलायलायनानै मावलांबानो जाबाय आरोना बा मावलांथोंसै आरोना बेखौसो आं आसा खालामो निस्सय रायजो राजाफ्राबो बेखौनो आसा खालामगोन नङा होनबा ने थ' गोजोननाय मोनदों जेनेबा थांफिननायखाय गोजोननाय मोनदों खिन्थु गारलायलायथारबा गैलामोन आरोना दा निस्सय जोंना मिथिंगा बाहागियाबो गाव गोजोननाय मोनफिनबाय जानांगौ ना नङाबा गोसोआ बेसेबां थेर बेथेर जालांदोंमोन बेसेबां दुखुआव दंमोन बियो गावसो मिथिसिगौ आरोना आरो मिथि एक्ट्रिसाबो अनेक काहिनि नालाय मिथि एक्ट्रिसाबो माने गावबो गोजोननाय गैखायामोन आरोना दा गोजोनलायबाय थांफिनलायबाय जोंबो गोजोनबाय गावसोरबो गोजोनलायबाय मोजां जाबाय आरोना खोथाया थ' रायजो राजा नोंथांमोना बिसिनि सायावहाय मा कमेन्ट होनो सानो कमेन्टनि गेजेरजों फोरमायलायहरबानो जाबाय आरोना आं बेखौसो खावलायहरो नोंथांमोना मोजां मोनदोंना मोनाखै नोंथांमोना गोजोनदोंना गोजोनाखै नोंथांमोना बिसिनि सायावहाय मा बुंनो सानो कमेन्टनि गेजेरजों फोरमायलायहरबानो जाबाय होनबानो मिथिलायगोन नङा होनबाने जोङो बयबो सानखागोन जेनेबा इसिबां गोबाव अबा गावनि फिसायखौहाय मिथिंगा बर'खौहाय गारनानै थाहैनायनि खोथा अबा थांनानै थाहैनायनि खोथा माने ज' थायैनि खोथा बयबोथ' सानखागोन ना होनबा ने बिसोर सानैजों गारलायलायबाय होननानै बयबो सानगोन आरोना सानैनि बाथ्रा गैया बेवहाय बयबो सानखागोन बेवहाय बुंनांगौ बाथ्रा गैया दा आं मालाय माथो बुंबावनो दा मोजाङानो जाबाय गोजोननाय मोनबाय दा नोंसोर मोजाङै संसार जालांदों आसा खालामो नोंसिनि मिउजिक भिडिअफोरखौ जों नुथों थाबैनो मिउजिक भिडिअ मोनसे लाबोथों आं बेखौसो आसा खालामो आरोना एसेबां गोलाव बुंनो सानाखै रायजो राजाफोर रायजो राजा नोंथांमोन दा मिथि एक्ट्रिस आरो मिथिंगा एक्टरजोंहाय दा ज' थाफिनबाय गोसो गोरोबलायफिनबाय दा बिसोरो मोजाङै संसार जालांनायनि जै मिथि एक्ट्रिस जै मिथिंगा एक्टर ना मोजाङै मोजां संसार जालांदो नोंसोरो गोजोनै संसार जालांदो जै दे मोजाङै मोजां संसार जालांदो दे मोजां खोथा एबारनिफ्राय जेबो गैला जेबो बुंनांगौ गैला बयबो क्लियार जाबाय रावबो जेबो बुंनांला दा बिसोरो मोजाङै मोजां संसार जालांथोंसै जों बेखौसो आसा खालामनांसिगौ आरोखि ना थ' आङो इसेबां गोलाव बुंला जायफोर आंनि चेनेलावहाय दिनैसो गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामना लादो जाहाथे आंनि नेक्स्ट भिडिअखौ नोंथांमोनहा नुहैनाय बायदि